अबाफोर खना खनला दंबा अननानै खिन्थाहरगोन बे नाम्बाराव फन हरगोन। बेयो न'निफ्रायनो ओंखारलांदों हरनि 1टायाव बाहेरायाव ओंखारदोंमोन मानसिया ओमफ्राय बेनिफ्रायनो थांदों आरो। न'खराव दावराव दावसि जादोंमोन नामा? जेबो दावराव दावसि जायाखै, जेबो दावराव दावसि जायाखै। देहायारि माबाफोर उसुबिदा दंमोन नामा? देहायावथ' एसे उसुबिदायानो दङमोन बियो, खर'आ बारा माबा गैयामोन आरो साननो हायामोनदां। सिगांफ्रावबो बेफोरबायदि जाथाय जाखांबायमोन नामा? औ खेबसे जाखांबायमोन। खेबसेयावबो हरसे सानसे गोमादों ओमफ्राय फैफिनदों मानसिया। दायो गोमानाया बेसेसो गोबाव जाखो? गोबाव जाबाय, 8 मासआनो जाबाय खोमा, थांनाय माबायावनो आगस्ट'आव। ओरैनो गोमाखांनायनि उनाव नोंथांमोना न'खरनि बाय बाहागिफोर लोगोफोरनाव खबर लादों नामा? लादों बयनावबो लाजोबदों, नागिरदोंबो। दा नोंथांमोना मा हास्थायदों? दा जों मोननो हास्थायदों फिसाखौ। अबाफोर खना खनला दंबा अननानै खिन्थाहरगोन बे नाम्बाराव फन हरगोन।